Puri. Này लोगोफोर जानांगौआ दिनै बेनो सानडे स्पेशल सफैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनजों दिनै आरोबाव शेयार खालामसैलाय आङो दिनै माजों जागोन नोंथांमोनाबो जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय दा जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिन्थिखायो जाहैबाय जे आं एभ्रि सानडे नोंथांमोनजोंहाय माने अमानि रेसिपि शेयार खालामो दा दिनैबो बेबायदिनो अमाखौ माजों जागोन नोंथांमोना जास्ट नायलांबाय थादो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' होमबा जागायजेननोसै ना मा होननानै बुङो थुदो नै बेसेबांबा गोथाव जाखागोन बेथ' नायदोलाय अमाया फोरानखाबाय आरोना नै मैयानो फोरानखादों बेखौ अरावहाय ओमफ्राय एसे सान्दुङाव होस्रोबावबाय दा बिराद साइस जाबाय नै दा नै जानो बेजोंनो हाननानै लानोसै बैखौ नै खासि लाबोखाबाय ओमफ्राय खेबोदां नै आइखौ खेबनो होदोंमोन आं पुरा आसिजोंनो खोबथेनानै लाजोबबाय केमेराखौ ओमफ्राय इन्ट्रेस्ट मोननानै होबावबाय आङो इडिट खालामनायावबो दाननाय जायासै आरोना थाथोंसै साननानैहाय बेसारा मा जाखो होननानै आन्दायलायलायदों आरोना माथो फुथुन जादों लाबोलाय आखायानो होथेजोबबाय ए औ दे नै जानो दावराव जालाबायबाय बेखौ नुनानै नोहाय नुवाखै आथा गनायखौ आथासो ओंख्रि जानांगौ बेखौ ओंख्रि हामा सु दङ दादांखा आयौ गिदों आयौ गियो नोङो ब्रेकफास्टनि थाखायनो आलुबो दाउदैबो ज' रुबाय आङो आलुआबो रुइबावबायसो न'नि नालाय थाब थाब रुइयो मिथिखाया मानसिया गोगोम नुवाखै आथाफ्रा दैजों सुबानो खारो दानग्रोनानै लाखाबाय बेखौहाय एकदमबारे आयौ रेजेरलायबावसो आरामसे नै दै गबाय थानायावनो बेखौ हानानै लाखानोसै संबाय थानोसै नै खान्थालखौ दाननानै आरामसे सुनानैहाय बेखौ रुगारनानै लाग्रोसै जोंनि ब्रेकफास्टनि दाउदै आलु बेखौ एवद्ला हरबावनोसै नै बेयावहाय लादु लादु बानायनानै दोनबाय आङो बेखौ पुरि बानायनोसै ब्रेकफास्टनि जाग्रोसै बेखौ नै जासिगोन बेबो जाबाय आराम दा संबाय थानोसैल' पुरियाबो जागासे एवबाय नै पुरिजों जानो बेखौबो एवफिनबाय आङो रुनानैहाय सामब्राम बानलु होनानै जाबाय जानांसिगौल' दे जागासिनो बेहाबो
जाबाय दैया दे जादो दे मा बियो बे मा पुरि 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 जाफैदो नोंहाबो नै नेगासिनो गाइखेर होफैग्राखौ मामा जाग्रा लाबोबाय थायो नालाय बेबो मामाया ना फैगोन हनै फैगोन बेजोंहाय नेगासिनो बे गेट खाथियाव थानेबाय थायो माला फैयो जाग्रा लाबोयो नालाय सब समाय ओमफ्राय दाबो नै फैगोन औ बानाना लाबोनोसैनो थारमाने बे बाजैयाहाय बै दाख्लै जों बार्थडे जाहैदोंमोन ना बे बाजैमोनावबो हैयो नालाय बे आदायाहाय फैगोन ओमफ्राय दासो बे बाजैया फन हरदों आरो ना थालिर हरफादों होननानैहाय फैगोन माथो जाखो ओइ फैगोन ना ए दुस्थ'आ नायलाय जिरनानै गाबलाबायबाय मामानो फैगोन थाव होखानोसै ओमफ्राय नै बेबो खान्थालाबो आराम सुस्र'खाबाय रुखांनानै नै बेखौबो सुखाबाय बेदराबो आराम रानखाबाय नै देलु देलायाबो देखाजोब्बाय बेयावहाय एसे अननो हनै नेदों नोङो बेयाव मानो नेफैदों हो नों आखायाव मा लादों खिन्थालाय सियाय नाहरलाय आयौ सोरखौ गावदों ए आयौ नों सोरजों गेलेयो मामिजों ए दा थां बेयावहाय एम्फौ थायो जा एम्फौ सुमु थायो बुसुम सोंनाय एम्फौ सुमुआ आयौ मा वार्डस दं बेना आस्ते बारनांगौ बेखौ आस्ते बार बचाव आयौ हाबायहाय बारबाय आयौ फैबाय मामा फैबाय खारलांथारबाय आयौ हामफ्ला सिमफ्ला आयौ गारला लांजोब्बाय मामा गैया दाबोनो नानासो नै मामा नेगासिनो नै गाखोदलाहैलायबाय मोजां हमथा आस्ते होरो मानसिया मा गाखोदों दे
mami embu parlay. Oh, deh mami embu parlay deh. Oh. Hosun sih. Ayo. Sergu hosun deh. Hari aku hosun pilih. Aku hosun pilih deh. Hah? Fayai जोबनायनि फारि जाहांबाय एसे दै होबावनोसै बेखौहाय रुइबावनायनि खान्थालबो रुइनाय बेदरबो रुइबावनांगौ नै टमेट' सावबाय बेयावनो सावबाय अरावथ' गरमाव हाला नालाय बेखायनो उफाय गैया गेसावनो सावबाय आरो गेसाव सावनो नाङानो गेसनि बेबायदि सावनाय जानो नाङानो ओमफ्राय नै माथो खालामनो दा लोगोफोर नै ओंखाम खुरबाय आङो जानोसै ओमफ्रायहाय जाखांजोब्बाय माखासे आंनि बाहागोल'सै आरोना जिनिसफोराहाय दा नै टमेट' बाथोन ओमफ्राय बेल'खा अमा बेदर ओंख्रि दा फिसालायाबो सिखारनानै सिखारफिनबायसो दहाय दसे उन्दुदोंमोन माने दहाय बे आदा गाइखेर लाबोग्राखौनो नेबाय थादोंमोन ना ओमफ्राय खिन्थु फैनो हायासैनो आरो लोमजानानै ससेनिफ्रायनो थांफिननांबायनो गाइखेरखौहाय दस्रानाव होनानै दोनलांबाय आरोना ओमफ्राय दा नेयै नेयैनो बेसारा दसे उन्दुबाय दा उन्दुनानै दसेल' उन्दुदों बेबो ओमफ्राय सिखारफिनबाय दा दंगासिनो ओमफ्राय आं जाग्रोनानै लानोसै होमबा नै दा लाजोब्बाय गासिबो नै बेदराबो लुंगा लुंगि लाबाय आङो जानोसैलाय दिनै सानसेल' जानाय नालाय सप्तायाव खेबसेल' जाथारसिगोनलाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर सान्दुङा नायदो गोगोम बेखायनो नै आङो फ्रिजाव दोनखादों दै लोंनो होननानैहाय दा लोंसै दै एसे गुसु बांद्राय गुसुद्रायबो नङा एसे गुसु थान्दा मोननायनि दा नै लोगोफोर रेडि खालामनानै लाबोजोब्बाय आङो दै गुसु दै थान्दा अमा बेदर खान्थाल ओमफ्राय मटरबो एसे होदों मटर दंखायोमोन नालाय एसे होदों ओमफ्राय नै न'नि टमेट' सावनाय बाथोन दानिया जानोसै ओमफ्राय लोगोफोर आङो थारमाने दिनैहाय नोंथांमोनजों गोबाव जाबायमोन नालाय मुकबां होयिया दा नोंथांमोनजों आङो मुकबांबो एसे शेयार खालामसै होननानै सानदों आरोना एसे जानायबो जाग्रोनानै लानि आं Puri बिदि गरमावहाय गुसु लोंनो मोनबासो स्रां मोनलायो
दै बिराद गांबाय आङो दै गुसुखाय साबसिन गोथाव मोनदों नामाथाय ओंखामखौ बारा जानोसो हानाय नुला बेखिनियावनो जानोसै आं लोगोफोर बांद्राय जानो हानाय नंला दै लोङै लोङै पुरा हाला आरोना जानायखौहाय बिराद गोथाव मोनदों दैखौल' बांसिन होमबा लोगोफोर आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दा ओमफ्राय नै दिनै आङो मुकबां खालामदोंबाबो एसेबां मानि हाजोबासै गरमनि थाखायनो दै लोंनायजों माजों फ्लप जानाय बायदि जाबाय आरो दा जाजोबनो हायासै आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा लोगोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं